चिरां जिल्ला रौमारि भिसिडिसिआव गोरिब नखरफोरनो सिलाइ मेसिन आरो थिं राननाय हाबाफारि लादों। UPPL दोलोआ उफ्रा बिसायख'थियाव मोन्नैबो बियाबाव देरहागोन। चिरां जिल्ला रौमारि भिसिडिसि आरो काजलगाव TCL CCनि बानजायनायाव गोरिब नखरफोरनो जि सुथेग्रा सिलाइ मेसिन आरो थिं राननाय हाबाफारि लायो। जि सुथेग्रा सिलाइ मेसिनखौ गासै 8 मुलाम्फागिरिफोरनो होनाय जायो आरो गासै 48 मुलाम्फागिरिफोरनो थिं राननानै होयो। बे हाबाफारियावनो UPPL दोलोनि वार्किं आफादगिरि रोनगोरा नार्जारिया बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो दि फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव UPPL दोलोनिफ्राय गसाइगाव आरो तामुलपुर मोन्नैबो बियाबावबो बिजाथि होगोन आरो UPPL दोलो हिसाबै मोन्नैबो बियाबा देरहागोना रोखा। बे बाथ्राखौ बुंदों UPPL राजखान्थि हान्जानि वार्किं प्रेसिडेन्ट रोनगोरा नार्जारिया। फै जों आबुङै मिथिना लानि। रौमारि भिसिडिसिनि सिङाव थानाय जोंनि माखासे सुबुंफोरनो दिनैहाय सिलाइ मेसिन आरो थिं राननानै होनाय जादों। सिलाइ मेसिन खौ जायफोरा सिलाइ मेसिनजों सोमोन्दो गोनां, सिलाइ मेसिननि गेजेरजों जि सुनानै जाहाथे थांनानै थानाय राहाखौ लानो हायो बेखौ नोजोर होनानै जों सिलाइ मेसिनखौ होनाय जादों। आरो थिंआ जाबाय मा जायफोर दुखिया नखर माने थिं गैया न'आव बेफोरनो जोङो थिंखौ होनानै न'खौ जाहाथे मोजां लुनो हायो बेखौ नायनानै जोङो टिमखौ राननानै होनाय जादों। PNRD डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों आरो बेबायदिनो जों WPTनिफ्राय फैगोन। गोबां डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि गोनांथिखौ नायनानै जोंनि नोगोरारिफोरनि जे गोनांथिखौ नायनानै बेफोरबायदि अनसुंथाइखौ जोङो BTR सरकारा होनो नाजादों आरो दिनै जोङो आरम्भ खालामबाय, बे जागायबाय। जोंनियाव दा भिसिडिसिनि बे मा होनो रौमारियाव टिना गासैहाय जोङो 48 नखरनो जों होदों आरो सिलाइ मेसिना गासैहाय 18 माने पार्टिनि जों होदों। सोरबा सेल्फ हेल्प ग्रुप दङ, सोरबा बेक्तिगत भाबै दङ जायफ्रा माने सिलाइ मेसिनखौ बाहायनानै थांनानै थानाय लामा लानो हायो बेबायदि सुबुंनो जोङो होनाय जादों। बे बाथ्राया नंगौ। जोङो बिसायख'थि समावहाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 रां अनसुंथाइ होनायनि बाथ्राखौ जों फोसावदों आरो बेखौ लानानै मोनसे प्लेनिंबो सोलिगासिनो दङ आरो बेखौ जोङो मावफुंगोन। खारन जों जेखौ खोथा होनदों बेखौ जों मावफुंनाया जोंनि कर्तब्य। जोङो खोथा होदोंमोन जे BTR ओनसोलनि हा गैजायै मानसिफोरनो हा होनायनि बाथ्रा, अलरेडि जों हा होनायनि बेबस्थाखौ जों खालामबाय। दा सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ जौगाहोनाया जोंनि थांखि। गतिके जोङो सरकारनि आसनिनि गेजेरजोंनो जोंनि BTR सरकारनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोबो अनसुंथाइ होनानै जौगाहोनायनि हाबाफारिखौबो जों आखायाव लागासिनो दङ आरो जि 75,000 जों होनायनि बाथ्रा बुंदों बेखौ जोङो लासै लासै होलांनायनि जोङो दा हाबाफारि लागासिनो दङ। सार, बाइ इलेक्सन फैगासिनो गसाइगाव आरो तामुलपुराव UPPLनिफ्राय केन्डिडेट होनाय जागोन। तामुलपुर आरो गसाइगाव बेवहाय उफ्रा मोनसे बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। बेवहाय UPPL हान्जाया बाहागो लागोन आरो जोङो गोख्रोङैनो बुंनो हायो बे मोन्नैबो समस्तियाव जों देरहासार जागोन आरो फैबाय थानाय समाव खामानि मावनो थाखाय रायजो राजाफ्रा UPPLनि बिजाथिखौ मोननो थांगासिनो दङ। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।